ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। Hello guys, welcome back to my YouTube channel. So नोंथांमोना मारै दङ आसा खालाम बयबो मोजाङै दङ आरो so दिनै नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन गोसो गोरबोजों खनसे स्ट्राइ बरायग्रोबाय आरोना so guys दिनै भिडिअ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेबा मिथिखाबायानो so नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो guys खारलायबाय आरोना नाम्बार 1 खारलायबाय नाम्बार 2 खारलायबाय So guys, dari नोंथांमोननिसिम एकदम मजेदार भिडिअ लाना फैलायबाय आरोना गाइसमोन so नोंथांमोना नायलांबाय थादो so guys सिगांग्रो नैबेखौ नायग्रोदो मा होनदों बेयाव नुनाय आइजोनि मुङा माने कृष्णा रामसियारि आरोना so बियो माने थांनाय 13 फेब्रुवारिनिफ्रायनो गोमाना दं आरोना गाइसमोन मानो गोमादों होनब्ला बिथाङा माने बेंकआव फैसा दिहुननो होनना थांदोंमोन आरोना so बिथाङा बेंकआव फैसा दिहुननो थांनाय मानसियानो मा जाखोनो सोरबा सैदुल आली होननाय बांगाल हौवाजोंसो दोनखारलांना दंहैनो आरोना गाइसमोन so guys आं होनखादोंमोन नोंथांमोनखौ दायो माने मा जाखो आइजोफोरखौ बा हिन्जावफोरखौ माने न'निफ्रायनो ओंखारनो होनाया मुस्किलसै आरोना सोरबाया बेंकआव थांनायाव गोमायो सोरबाया आधार कार्ड बानायनो थांनायाव गोमायो सोरबाया हाथाय बाजार जानो थांनायाव गोमायो आरोना गाइसमोन so हसियारसै आरोना गाइसमोन एलार्ट जादों नोंथांमोना आरो 2 नम्बराव नायदो नैबेखौ so guys नैबेयो पुर्णिमा रामसियारि नीलाधर रामसियारिनि माने बिसिनि आरो so guys बिबो माने दाखालि 15 तारिखनिफ्राय माने गोमाना दं आरोना बिथांनि माने 2.5 बोसोरनि सासे गथ' दंमोन आरोना बे गथ'खौ दा गारनानै सोरजोंबा दोनखारलांना दंहैयो आरोना गाइसमोन so मा जागोन दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव माने खारलायनायनि माने कम्पिटिशनसो सोलिनाय बायदि जागासिनो दं आरोना गाइसमोन मा बुंबावनो आरो नैबे जोंहा गेदेरनियाथ' आजाब घटना आरोना गाइसमोन नायदो नोङो बेखौ मा होनदों फरायना नायलाय so guys नोंथांमोनाथ' बहुत दिननिफ्राय माने सोरबा हिन्जावा सोरबा हौवाजों खारनायल'सो खोनाबाय थादों so guys नै दिनै बिथांनि सोमोन्दै एसे सावरायनोसै बिथाङा जाबाय माने क'क्राझार जिल्लानिनो आरोना सासे CRPF जवान so बिथाङा माने रिसेन्टलि बारा गोबाव जायाखैनो आरो हाबा जानाया so दा गावनि गोदान हाबा जानाय हिन्जावखौ नागारनानै दा सोरबा माने गोदान सिख्लाखौसो लानानै ब्लड बेबायदि आरो so guys माने जोंनि बर' हारियाव दा माने सोरखौ लाना खारनो हायो बेखौ माने कम्पिटिशन सोलिगासिनो दं आरोना गाइसमोन so दा मा जाबावनो so नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरदो बिथांमोना मोजां मावदों ना गाज्रि मावदों मानो होनबा जोंनि साननाय हनाय मथेबाथ' बहुत गाज्रि मावदों आरोना मानो होनब्ला दिनै बिथांमोना बेबायदि खारनोबा मानो जुलि जानांगौ ना जुलि जायालासिनो थाबाय थामोन बिदिनो बेजों खारलायबाय थामोन आरोना so दा न'खर दाखांनानै गथ' गथाय जाखांनानै बेबायदि गारनानै थांबाथ' एसे उसुबिदा नालाय so आंनि थाखायबा बहुत माने गाज्रि आरोना खारनायाथ' सबनि हारियावबो दं आरोना सबनि हारियावबो माने सोरबा हिन्जावखौ लाना खारबाय सोरबा हौवाखौ लाना खारबाय सोरबा बुरि हिन्जावखौ लाना खारबाय सोरबा सिख्लाखौ लाना खारबाय बेबायदि बहुत दङ आरोना अब्लाबो दिनै जोंनि बर' हारिनि गेजेरावसो माने बियो एसे बांसिन बायदि नुयो आरोना मानो होनब्ला कम्पिटिशन होननानै होननांसिगोन आरोना गाइसमोन जोंनि बर'नि हारियाव माने एसेबाबो बांसिन आरोना गुबुन हारिफोरनिखौ नुबाबो माने बहुत खम नुयो आरो नाथाय जोंनि बर' हारियावनो बांसिन नुयो आरोना बेखौ so बियो मानि जाहोनाव बेबायदि जोङो बुंनो हाया जोङो रावबो हमनो हाया आरो नैबे CRPF जवाननि खेथ्रआवथ' बहुत टटेलि गाज्रि मानो होनब्ला दिनै बै आइजोआ बेखौ हिन्जाव गोनांखा होनना मिथिनानै बा बारा गोबाव जायाखै हाबा जानायाबो बेखौ मिथिखानानै दिनै बियो मानो बेजों थांखो मानो मालायनि न'खरखौ सिफायखो ना बेबायदि आरोना so आदानिसिम आंबो गुरै खावलायनाय आरोना मानो होनब्ला दिनै बाजैया बहुत गाबगासिनो दङ नोंखौ नांफिनगौनो नोंखौ फैफिनदो होननानै खावलायगासिनो दङ so आंनिफ्रायबो आदानिसिम मोनसे खावलायनाय नोंथाङा फैफिनदो मानो होनब्ला नों बेजों अलरेडि हाबा जाखाबाय बै हाबा जायैखौ बाद होदो गारनानै फैदो बेखौ नांला बेखौ मोजां नङा फैनानै नैबेजों थाफैफिनदो आरोना आदा आंनिफ्राय गुरै खावलायहरनाय आरोना नोंनिसिम so नोंथाङा आंनि भिडिअखौ नायोब्ला फैफिनबानो जाबाय आरो so guys दिनैनि भिडिअ एसेबांनोमोन नोंथांमोना नायना मोजां मोनब्ला अनना भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अनना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बेल आइकनखौ अन खालामना लादो जाहाथे आं जेब्लानो गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि फार्स्ट नटिफिकेसनखौ जेन नोंथांमोना मोननो हायो so guys नोंथांमोनखौ एकदम मेनि थेंक्स आरोना मानो होनब्ला दिनै नोंथांमोना आंखौ बेबायदि अनसायगासिनो दङ बेबायदि सापर्ट होलांबाय था इन फिउचारावबो नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ बेबायदि नायनानै बिदिनो शेयार खालामना होबाय था आरोना so thank you so much so next भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन bye bye